फिन आरोबाव रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि खर'आव मोनसे गिदिर बजाय पेट्रल डिजेल आरो सिलिन्डारनि बेसेन बांनायनि उनाव फिन आरोबाव रायजोआव बांबावबाय 5%। बे समाव हादरसा नाङैनो मोनसे गिदिर रादाब हादरसा नाङैनो लाना फैदों बे समनि मोनसे बिग आपडेट हादरसायाव 1 जुलाइनिफ्राय बांगोन बासनि भारा। नंगौ हादराव पेट्रल डिजेल आरो सिलिन्डारनि बेसेन बांनायनि उनावनो बे मोनसे गिदिर थिरांथा फैगौ 1 जुलाइनिफ्राय 70% बासनि भारा बांहोनायनि थांखि आसाम हान्थामेला बिफाननि आरो बारायनाय बासनि भारा बांनाया जागोन 20 रां। दुलाराय आसाम हान्थामेला बिफाना लाबाय बे गिदिर थांखि हादरसानि मोनफ्रोमबो जिल्लायाव जागोन बासनि भारा बांनाय। नोंथाङा सानफ्रोमबो बासजों हान्थामेला खालामो नामा? जुदि नोंथाङा सानफ्रोमबो बासजों हान्थामेला खालामो अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। हादरसायाव फैगौ 1 जुलाइनिफ्राय बांगोन बास गाखोनायनि भारा 70% बांगोन बासनि भारा बारायनाय बासनि भारा बांनाया जागोन 20 रां। हादराव पेट्रल डिजेल आरो सिलिन्डारनि बेसेन बांनायनि उनावनो बे मोनसे गिदिर थिरांथा दुलाराय आसाम हान्थामेला बिफाना लाबाय बे गिदिर थिरांथा सरकारनि बिथोन बायदियै नोंथाङा होनांगोन 1 जुलाइनिफ्राय 20 रां बारायनाय भारा। सिगांनि भारानि बेसेननिफ्राय लानानै बे बाराव नोंथाङा होनांगोन 20 रां बारा बासनि भारा। फैगौ 1 जुलाइनिफ्राय 70% बासनि भारा बांहोनायनि थांखि आसाम हान्थामेला बिफाननि हादरसायाव 1 जुलाइनिफ्राय बांगोन बासनि भारा।